बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय बे टप 10 बे 2020 मायथाइनि एसएसएलसि आनजादाव आङो बर' मिडियामनि मादाव टप 10 नि गिबि जायगाखौ आवग्रिनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय नोंथाङा अल आसामनि टप 10 आव थांनो थाखाय 3 मार्क नांगौमोन नाथाय बेखौ मोननो हायासै बेयाव मा फोरमायगोन? बेयाव जेबो एसे दुखु अब्लाबो जेबो गोजोननाय गैथारैबो नङा मानो होनब्ला आं जिहेतु बर'नि टप 10 आव हाननो हादों थेवब्लाबो नाजादोंमोन आङो अल आसामनि टप 10 आव मासिखौ लानो थाखाय नाथाय बे 3 नम्बरनि थाखाय थालांबाय। ओरैनो नोंहा मा सिमां दं इयुनाव? इयुनाव आं सासे इन्जिनियार जाहैनायनि सिमां दं। नोंनि फरायनाय समाव बिमा बिफानि माबायदि मदद मोनोमोन? आं गोबां मदद मोनदों मानो होनबा आइ आफाया आंखौ उन्दैनिफ्रायनो हस्टेलाव दोननानै आंखौ फरायनो सुबिदा होदों एफा गोजानाव बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनो सानो। मेट्रिक आनजाद होयैनि सिगाङाव फरायनायफ्राव माबाफोर उसुबिदा मोनदोंमोन नामा? जेबो उसुबिदा मोनाखै। नाथाय नोंथाङा दि 98% लानो हादों बेवहाय बेसेबां गोब्राब फरायनानै मोननो हानाय? फरायनायखौथ' गोब्राब होननानै एसेबां बुंनो हाया मानो होनोब्ला जों जेब्लानो गोसो होनानै फरायो अब्लानो जोंनि थाखाय गासिबो इजि जानानै फैयो आरो क्लासाव बुजायनायफोरखौ मोजाङै खोनासंनानै बुजि मोनोब्लाथाय अब्लानो फरायनायाव इसिबां हेंथा फैया अब्लानो गासिखौबो बुजि मोनजोबबानो फरायनायाव हेल्प जायो। फैगोन समाव मेट्रिक आनजाद होगिरि फंबाय बिनानावमोनखौ नोङो मा खावलायनो सानदों? आं इयुननि फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानोदि गावनि सायाव फोथायनाय लाखिनानै मोजाङै गोसो होनानै फराय थि थांखि लानानै अब्लानो बयबो जाफुंसारगोन। नों बबे कलेजाव एडमिसन लादों दा? आं दा रङियायाव प्रागमेटिक एकाडेमियाव एडमिसन लादों।